मेष राशि दिनैनि साना गलाय-गथाय जागोन। खाफाला नोंथांनि फारसे थागोन, नाथाय बेरेखा आरो सुथुरफोरनिफ्राय सांग्रां थानाया गोनांथार। नखरारि जिउआव गोजोननाय थागोन आरो नोंथाङा न'नि साखोन-सिखोन आरो साजायनायनि फारसे गोसो होगोन। लोगोफोरजों दावबायनो खाबु मोनगोन। साननि नैथि बाहागोआव धोरोमारि हाबाफारियाव बाहागो लानो खाबु मोनगोन। वृश्चिक राशि दिनैनि साना मोजां जागोन। नोंथाङा माखासे मोजां खौरां मोननो हागोन। मुलाम्फा आरो मुलाम्फाजों रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। गोलाव समनि रां थिसननायनि थाखाय दिनैनि साना मोजां सान। गथ'नि धोरोमारि लुबैनायखौ नुनानै गोसोआ खुसि जागोन। खाथि खालानि जायखिजाया दावराव-दावसिनिफ्राय गोजानाव थानो नाजा। मिथुन राशि दिनै नोंथाङा माबा मोनसे गोदान मावनो नाजागोन आरो बेयाव जाफुंसार जागोन। सानजौफुआव मोजां खौरां मोननो हागोन। फालांगियाव दावगानाय आरो खामायनायनि खाबुफोर थागोन। बादायलायनाय आरो सोलोंथाइनि बिथिङाव खाफाला थाफागोन। बिदा-फंबायनिफ्राय हेफाजाब मोनगोन। साख्रियाव थानाय मावख'गिरिफोरनिफ्राय थुलुंगा मोनगोन। कर्क राशि दिनैनि साना मोनसे गोजोन आरो मुलाम्फा गोनां जागोन। जिउनि लोगोरिया माखासे मोजां सारप्राइज होनो हागौ। फालांगियाव खैफोद लानायनिफ्राय गोजानाव था। नखरनि नांज्लायनाया जोबगोन आरो आबहावाया गोदै जागोन। बेलासि समाव लोगोफोरजों पार्टी एबा गोजोननि बुब्लिफोर हगारनो हागोन। धोरोमारि हाबाफारिफोराव बाहागो लानाय जागोन। सिंह राशि खाफालनिख्रुइबो बांसिन खस्थ' खालामनाया नोंथांखौ मुलाम्फा होगोन। नखरनि सोद्रोमाफोरजों सानस्रियारि फारागथि जानो हागौ। बेनिखायनो बिबुंथियाव दबथायना था। समाजारि खामानिफोराव बाहागो लानो खाबु मोनगोन। बाहागि आरो बाय बाहागिफोरजों दावराव-दावसि जानायखौ बोखारनो नाजानाया जाफुंसारगोन। लोगोफोरनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। कन्या राशि दिनै खाफाल आरो खस्थ' मोन्नैबो नोंथांनो मुलाम्फा होगोन। जायखिजाया जेंनानि सुस्रांनायखौ मोनब्ला गोसोआ गोजोनगोन। खामानि आरो फालांगियाव गोथार नाजानाया जाफुंसार जागोन। निखावरि सुबुंफोरखौ मदद खालामनो खाबु मोनगोन, जाय इयुनाव मुलाम्फा होगोन। जुलि जानाय जिउआव गोजोनथाव जागोन। तुला राशि दिनै खामानि फालांगियाव मुलाम्फा आरो मोजां खौरां मोननायनि सम्भाबना दं। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। जिउनि लोगोरिजों गोरोबलायनाया मोजां थागोन। नोंथाङा नखरनि गेदेरफोरनि अननाय आरो रांखान्थियारि मुलाम्फाखौ मोनगोन। मानिबा गोनांथार जाहोननि थाखाय गावनि जिउनि लोगोरिजों शपिं खालामनो थांफानो खाबु मोनगोन। वृश्चिक राशि दिनै मोनसे खाबुनि सान। खस्थ'नि गेजेरजों मोजां फिथाइ मोनगोन। सि-जोम आरो बिल्डिं बानायग्रा फालांगिफोरा जर'खा मुलाम्फा मोनगोन। मोजां मोनज्लायनायनि सोमोन्दोआव खाफाला नोंथांजों होगोन। लोगोसे आरो नोंथांनि मोजां मोनग्राजों थांफानायनि बिथांखि लानो हागोन। न'आव लोगोफोर आरो आलासिफोरा फैनायनि सम्भाबना दं। धनु राशि दिनै नोंथाङा खामानियाव गोजोन आरो जाफुंसार मोनगोन। गोबाव समनिफ्राय जाफुंनो हायि लुबैनायखौ दिनै जाफुंहोनो हागोन। नोंथाङा नोंथांनि बिहाव-बिहावनिफ्राय मान आरो मुलाम्फा मोनगोन। दिनैनि नाजानाया रांखान्थियारि बिथिङाव जाफुंसारगोन। थेवब्लाबो माखासे गोसो गैयै खर्साफोराबो सोराङाव फैगोन। नोंथाङा उन्दै बिदा-फंबायनि हेफाजाब मोनगोन। मकर राशि दिनै सरासनस्रायै मोनसे मोजां सान। नोंथाङा रिलेक्सिं जानानै गावनि खामानिखौ मावगोन। नखर आरो गथ'-गथायफोरजों सम बारहोगोन। बिदा-फंबायनिफ्राय हेफाजाब मोनगोन। धोरोमारि हाबाफारिफोराव बाहागो लानो खाबु मोनगोन। गावनि जिउनि लोगोरिजों दावबायनो थाखाय मोनसे हाबाफारि जानो हागौ। खामायनाय आरो खर्सा मोन्नैबो सोलिबाय थागोन, नाथाय खर्साया गनायथाव जागोन। कुम्भ राशि दिनैनि साना मोनसे थुलुंगाथाव सान जागोन। जायखिजाया लुबैनायखौ जाफुंहोनो हायो। नोंथाङा न'नि थाखाय सुख-सुबिदाफोर बायनो हायो। नोंथाङा नोंथांनि बिफा एबा बिफा बायदि सुबुंनिफ्राय हेफाजाब मोनगोन। फालांगियाव जर'खा मुलाम्फा जागोन। जर'खायै गेलामाल फालांगिरिफोरा फरायसाफोरा फोरोंगिरिफोरनिफ्राय सुबुरुन मोनगोन। मीन राशि दिनै नोंथाङा लोगोफोर आरो बाहागिफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। जायखिजाया दावराव-दावसिनिफ्राय गोजानाव था। थाबथानाय खामानिफोरखौ सोरबा लोगोनि हेफाजाबजों फोजोबनो हायो। बेरामि सुबुंफोरनि सावस्रिया मोजां जागोन। धोरोमारि आरो नखरारि हाबाफारिफोराव बाहागो लागोन। दान होनायनि खाबु मोनगोन।